हेल' लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो आंनि बे देलायस्रि माइनाव इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनाय जासिग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दङ आं दा लोगो सासेखौ मेहेन्दी आखिनो थांनो नागिरदों आरो नोंथांमोना नायलांबाय थादो मेहेन्दी आखिनाया माबायदि जादोंना जायाखै नोंथांमोना नायनानै कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय आरो भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला इन्ट्रेस्ट मोनोब्ला भिडिअखौ जोबजासे नायलांजोबदो थ'दो बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ जागायलांदिनि फाइनालि जों नै मोनफैबाय हाबाया बानायगासिनो दासो खुलुमखाबाय जोंना नै मेहेन्दी लागायनायनि साथि लागायबाय एसे मोजां जों गिदिरथार आब'आइखौ मार्केट रोङा आरो जोंना मेहेन्दी फोनजाग्राया তামোল সিরিসি
फाइनालि लोगोफोर नै दासो मेहेन्दिया फोनखांबाय माबायदि नुखो फाइनालि kecil apa? Baper. Hijau kota apa? Ini tuh karle lang baise. Ya hele? Ini urila benda juga. Karle lang baile. Sari ke pun jauh nih.